मास मोनसे सिगांनिफ्राय बड'लेण्डनि गुबुन गुबुन जायगायाव जोङो खौसेथि आरो गोजोननि रेलि खालामबोदों। खौसेथिया जोंनि हारिनि गेजेरावबो नांगौ, खौसेथिया बड'लेण्डआव रायजो जानाय गासैबो हारिनि गेजेरावबो नांगौ। दा बे खौसेथिखौ मोनोब्ला गोजोना अराय गोजोन जागोन। गोबां बोसोरनि उनाव बड'लेण्डआव गोजोन थासारि फैदों। गोजोन थासारिनि थाखायनो दिनै मोजाङै लेखा फरायनो हादों, मोजाङै आबाद मावनो हादों, मोजाङै हारिमु सिबिनो हादों, मोजाङै गेलेनो हादों। दा बे थासारिखौ अराय गोजोर खालामनो थाखायनो बर'फोरजों लोगोसे गुबुन गासैबो हारिफोरखौ लानानै UPPL मडेल अफ पलिटिक्सआव जोङो गासैखौबो लानानै बे हान्जाखौ सुरदों आरो बे हान्जा सुरनाया कन्टिनिउ जागोन। फैगौ 25 बोसोर बिनिख्रुइ बांसिन जों लुबैदों बड'लेण्डआव अराय गोजोना थानांगोन आरो UPPL हान्जायाव दिनै बर'ल' नङा गासैबो हारियानो लोब लोब ओंखारबोदों। मानोना UPPL मडेलनि राजनितिखौ बयबो बजबनानै लादों, जेराव बयनिबो अननाय दङ, बयखौबो मानिनाय दङ, बयखौबो फोथायनाय दङ। बिथाङा मैया बुंदोंदि आगामा मलारिनि समाव नोंथाङा बुंदोंदि मोनसे गोजोन गैयै थासारि सोमजिदोंमोन, मोनसे हिंसा सोमजिदोंमोन। नाथाय बे बाथ्राखौ नोंथाङासो गुरै गेबेङै मिथिनो बिथाङा बुंदों। फिनजाथाय होदों बिथाङा। बेफोरबायदि हाब्रु सारनाय राजनितिखौ बिथाङा जोबोद मोजाङैनो मिथिगौ। आं बिथांखौ हाब्रु सारनो नागिराखै। बिथाङा गिदिंफिननानै नायबानो जाबाय। 2003 मायथाइयाव एकर्ड जाबाय, बिनि उनाव 2008 मायथाइनिफ्राय मा जादोंमोन बेखौ बिथाङा उनथिं नायबानो नुयो। गावनि बिदा फंबाया मानो थैनो गोनां जादोंमोन। 2003 मायथाइयाव BTR गोरोबथा जाखांबा BTC गोरोबथा जानायनि उनाव आरो लोगोसे हारि माहारिफोरजों दाङाबाजि जानाय समाव बिथाङा बबेयाव दङमोन बे बाथ्राखौ सानना नायबानो जाबाय। 2020 मायथाइखौ नायोबा नोंथांमोनहा 22 सिट मोनदोंमोन। देग्लाय बेसेबांसो सिट मोनगोननि आसा? जोङो 2015आव आगोलनि BPPF दोलोआ 7 मोनदोंमोन। 2020आव UPPLआ गासैनो बेवहाय 12 मोननो हादों आरो 2025आव जोङो हारसिंनो सरकार दानो हानाय रोखोम जखानि जोङो MCLA मोनगोन, बेयो रोखा। दिनैनि फरेस्ट गार्डनि रिजाल्ट होनायाव काटअफ फैनो मोनसे सोंथि सिखारदों। फरेस्ट गार्डनि रिजाल्ट होनायाव काटअफ रिजाल्टखौ होआखै होननानै माखासे बेखौ CSBआ खालामदों। बेवहाय मायबाफोर खिलिमिलि एबा माबा जेंना नुजायोबा जों CSB